खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 एप्रिल 2025 मायथाइ एबा 26 चैत्र दान 1431 मायथाइ बुधबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि साना गोजोनथाव थागोन। दिनै जुदि नोंथाङा जायखिजाया खामानि मावनाय समाव गावनि गोसोखौ सिरि दोनो, अब्ला नोंथांनि खामानिया गोरलैयैनो जाफुंसारगोन। नों गोख्रै खारलाङोब्ला गासैबो गोरोन्थि जालांगोन। जायफोरा बे राशियाव हाबा जायाखै बिसोर दिनै सोमोन्दो मोननो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ बुजिनो नाजागोन। सिबिथाइ सेक्टरजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथांनि कम्पानियाव खामानिनि बाहागोआ बांसिन जागोन, नाथाय नोंथाङा जुनियरफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नखरारि नांलायनायफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थानाय बाथ्राफोरा दिनै जाफुंसारगोन। नोंथाङा जाय नाजानायखौ फिथाइ गैयै होनना सानदोंमोन, बेयो दिनै जाफुंसारगोन। बेनिखायनो दिनै नोंथांनि खुसिखौ लोगोफोर आरो नखरजों रानलाय। जुदि नोंथांनि जिउ राहाया नोंथांनि सानथांखि बायदियै जायाखै, अब्ला नोंथांनि बोसोनगिरिजों सुबुरुन लानाया मोजां। बे राशिनि गथ'फोरा दिनै गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रि सोमजिगोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो साननो हागौ, जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंहा नोंथांनि नखरजों सोमोन्दो थानाय गोबां बिबानफोर दं आरो नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। दिनैनि साना बे राशिनि हेफाजाबगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि बुजिनाया नोंथांनि मान आरो सनमानखौ बांहोगोन, जायजों नोंथाङा मोजां मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। गथ'फोरा गावसोरनि बिफानि थाखाय सोंलु सोंनानै सावगारि आखिगोन। बिमा-बिफानि बोर नोंथांनि मान आरो सनमानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि मावख'नि खामानिखौ थाबैनो फोजोबगोन। सासे बाहागिया बेलासियाव नोंथांनि न'आव फैनो हागौ, जाय नोंथांखौ गोजोन होगोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन आरो नोंथाङा बादायलु आनजादजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां मोननो हागौ। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साना जोबोद मोजां। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नखराव दिनै मोनसे गोजोन थासारि फैगोन। जुलियारि सोमोन्दोआ दिनै गोदैजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि जेंनाया दिनै खम जानो हागौ। नोंथांनि गासैबो जेंनाफोरनि थाखाय सुस्रांनाय ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। सिंह राशि। दिनै नोंनि खाफालआ नोंनि फारसे थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ थाबैनो फोजोबगोन। बेजों लोगोसे नोंथाङा फालांगियाव हाबनो थाखाय मोनसे थांखि मोननो हागौ। नोंथाङा गावनि बिमा-बिफा एबा बिदा-फंबायफोरजों सम हगारगोन। सोरखारि साख्रि लाग्राफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। बेलासियाव नोंथाङा न'आव गथ'फोरजों गेलेमु गेलेनायाव सम हगारगोन। नोंथाङा गथ'फोरनो अनलाइनबो माबा मोनसे फोरोंनो सानथांखि बानायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। कन्या राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा गोबां साननिफ्रायनो जाय खामानिखौ फोजोबनो सानगासिनो दं, बेयो दिनै फंबाय एबा बिनानावनि हेफाजाबाव जागोन।
दिनै गुबुननि हाबानि सायाव बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था आरो गुबुनफोरजों रायज्लायनाय समाव थार रावखौबो बाहाय। बे नेरसोनाव ससियेल नेटवार्किंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा खामानिजों सोमोन्दो थानाय सासे लोगोजों गोलाव सावरायनो हागौ। दिनै नोंथाङा सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। सासे मोजां मोनलायग्रा लोगोआ मोनसे गोजाम बाथ्राखौ गोसोखांनानै गोजोननाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, नोंथांनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मावख'नि खामानिखौ फोजोबनायाव मुखुब जागोन। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरजों सम हगारगोन। गावनि मोनथायफोरखौ गोख्रों खालामनो नोंथांनि गोसोखौ सामलायनायाव लाखि, मानोना बेयो नोंथांनि खामानियाव गोहोम खोख्लैनो हागौ। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै सोरबा खाथिनि सुबुंनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। जिउ राहानि आयदाफोराव नोंथाङा नोंथांनि गोहोनिफ्राय बांसिन बिबानफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। जायखिजाया थिरांथाखौ साननानै ला। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। नोंथाङा सोरजिलु नाजानायाव सिनायथि मोनगोन आरो मुंदांखाबो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोनि सानथौनि सायाव बिथा खालामनानै थिरांथाफोर लागोन। बबेखानि बेफोरो खालि राङारि आयदाफोरावल' मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। जुदि नोंथाङा दिनै नुजानाय गासैबो जेंनाफोरखौ मोगा-मोगि जायो, अब्ला जाफुंसारनायाबो नोंथांनि लामायाव फैगोन। नाथाय इयुनखौ साबसिन खालामनो थाखाय नों एसे गोब्राब नाजानांगोन। दिनै नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। सोमोन्दोआव गोरोबलायनाय गायसननाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनसिननाय कम्पानिनिफ्राय मोनसे कल मोननो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो मोगा-मोगिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं। दिनैनि साना बे नेरसोननि जाखांफुनाय लिरगिरिफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। फरायसाफोरनि जिउ राहाया दा आबुङै गोदान महराव जोंगोन। दिनै नोंथाङा हा बायनायनि बाथ्रा साननो हागौ। सोमोन्दोआव थाग्राफोरा गावजों गाव रायज्लायनायाव मोजां सम हगारगोन। फालांगियाव सोरजिनाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा नखरजों बांसिन सम हगारगोन। गथ'फोरा दिनै गावसोरनि बिमा-बिफानिफ्राय बोसोन लागोन। नोंनि पार्टनारजों गोजाम नांलायनायफोरा सुस्रांजागोन। बे राशियाव जायफोरा मेडिकेल स्ट'रनि फालांगि सालायो, बिसोरो दिनै राङारि मुलाम्फाखौ मिजिंथिनो हायो। खालि नाङै खर्साफोरखौल' सामलाय। बे नेरसोननि बुमिनसारगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा आरो गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिखौ एसे जोथोन ला। एवनाय आदारनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया मोजां थागोन। गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कुम्भ राशि, नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। नोंथाङा न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारिनि बिथांखि लानो हागौ। दिनै खुसिया थारैनो नोंथांनि न'आव सफैगोन। नखरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा दिनै गावसोरखौ सुस्रांगोन, जाय नोंथांनो गोजोननाय लाबोगोन। सासे खाथि सुबुङा दिनै नोंथांनि खुसिखौ 2 गुन खालामगोन। नोंथाङा नोंथांनि गियानजों हाबाफोरखौ फोजोबनायाव जाफुंसारगोन। लोंग्रा दैया नोंनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। बे राशिनि हाबा जायै सुबुंफोरा मोनसे मोजां जुलिनि सानथांखि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब।
मीन राशि दिनै नोंथाङा जाय खामानिखौ फोजोबनो लुबैदों बेखौ गोरलैयैनो मावनाय जागोन। दिनै नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो गोसो जानो हागौ। नोंथांनि नखराव नोंथाङा मोगा-मोगि जानांनाय गावारि जेंनाफोरा थाबैनो सुस्रांजागोन। जुदि सोरबा बाहागिजों गोरोन्थि बुजिलायनाय जादोंब्ला दिनैनि साना सोमोन्दोखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। सुथुरफोरा दिनै नोंनिफ्राय जानथायखौ लाखिगोन। गथ'फोरा बेलासियाव गावनि बिमानिफ्राय माबा मोनसे मोजां जानो थाखाय नारसिननो हागौ। बिसोरनि थाखाय न'आव माबा मोनसे मोजां थियारि खालामनाया साबसिन जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।